फैगौ 24 घन्टायाव रायजो नाङैनो बोथोरा गिख्रंथाव महर सोलायगोन। रोजा अखा आरो बारहुंखाया रायजोआव गिख्रंथाव खहा खालामगोन। बे समाव गोबां जिल्लाफोरनि बोथोरा हरखाब सोलायनो हमबाय। नंगौ, रायजोआव रोजानिफ्राय जोबोद रोजा बारहुंखा अखा आरो सारअन्थाइ गोग्लैगोन। बोथोर बिगियान मिरुआ रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों। थारैनो बोथोर बिगियाना रायजोनि गं 33 जिल्लाफ्राव हाई एलार्ट फोसावदों। मख'नो गोनांदि फैगौ 23 फेब्रुवारिसिम रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव गोबां अखा हागोन। रायजोनि गोबां जिल्लाफ्राव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन। बोथोर बिगियाना क'क्राझार, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दियाव दिनै हाई एलार्ट फोसावदों। नंगौ, फैगौ 2 फेब्रुवारियावबो बरपेटा, बाक्सा, नलबारि, दरं, कामरुप आरो कामरुप मेट्र'आवबो हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। बेनि अनगायैबो फैगौ 22 फेब्रुवारियाव डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दियाव हाई एलार्ट फोसावदों। आरो फैगौ 23 फेब्रुवारियाव करिमगन्ज, गलाघाट, सनितपुर, बिश्वनाथ, सराइदेव, शिबसागर, डिब्रुगड़, तिनिसुकिया आरो जरहाटआवबो हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। थारैनो बे समाव गेजेर आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बोथोरा गिख्रंथाव महराव सोलायदों। फैगौ 24 घन्टायाव रायजो नाङैनो बोथोरा गिख्रंथाव महर सोलायगोन। रोजा अखा आरो बारहुंखाया रायजोआव गिख्रंथाव खहा खालामगोन। बे समाव गोबां जिल्लाफोरनि बोथोरा हरखाब सोलायनो हमबाय। नंगौ, रायजोआव रोजानिफ्राय जोबोद रोजा बारहुंखा अखा आरो सारअन्थाइ गोग्लैगोन। बोथोर बिगियान मिरुआ रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों। थारैनो बोथोर बिगियाना रायजोनि गं 33 जिल्लाफ्राव हाई एलार्ट फोसावदों। मख'नो गोनांदि फैगौ 23 फेब्रुवारिसिम रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव गोबां अखा हागोन। रायजोनि गोबां जिल्लाफ्राव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन। बोथोर बिगियाना क'क्राझार, सोनाब कार्बि आंलं, डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दियाव दिनै हाई एलार्ट फोसावदों। नंगौ, फैगौ 2 फेब्रुवारियावबो बरपेटा, बाक्सा, नलबारि, दरं, कामरुप आरो कामरुप मेट्र'आवबो हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। बेनि अनगायैबो फैगौ 22 फेब्रुवारियाव डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दियाव हाई एलार्ट फोसावदों। आरो फैगौ 23 फेब्रुवारियाव करिमगन्ज, गलाघाट, सनितपुर, बिश्वनाथ, सराइदेव, शिबसागर, डिब्रुगड़, तिनिसुकिया आरो जरहाटआवबो हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। थारैनो बे समाव गेजेर आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव बोथोरा गिख्रंथाव महराव सोलायदों।